राजस्थान विधानसभा चौंगमारीते सालसासे तंगसिउ लोकसभा चौंगमारीबो गाना फाइ तंखा आबो हाइ भोटनि जरा रगो सांग्रं सालो श्री कृष्णनि achima थाइ मथुराव थांगै mwtai rwkha मोन्ट्रि bokhorok नरेंद्र मोदी हा गतनि पुइला मोन्ट्रि bokhorok अंगै नरेंद्र मोदी नो पुइला मथुराव थांगै mwtai rimani nukjak मोन्ट्रि bokhorok mwtai rimani भिडियो सोशल मीडिया वो भाइरल अंगमानि nukjak आसालो 525 बिसि achima नि सानो कितिंगै मथुराव mwtai संखा जाकमानि दलिपायो रेलवे थंखलाव ब्रजराज तेरबो अंगै तंखा आतेरबो थांमानि nukjak मोन्ट्रि bokhorok नरेंद्र मोदी नो बिनि लोगियो तंगो उत्तर प्रदेश मंत्री अक्रा योगी आदित्यनाथ बो आ panda o teisa mwsamani nukjak bollywood actress एबा बीजेपी नि dagiphang जोग हेमा malini नो साताइ कलायो बस्कांग ताल रगनो अयोध्या राम मंदिर फियोगु रेजाग्राय mwtai rimani उलो panda नो संसेउरिनाय मोन्ट्रि bokhorok नरेंद्र मोदी नो लोकसभा चौंगमारीनि सिगां अयोध्या राम मंदिर फियोगु रेजागनाय ते श्री कृष्णनि achima थायो थांगै mwtai rimani मोन्ट्रि bokhorok आबो बेलेखेनो काहाम सामुं हने वानसुलाय तंलायखा थंकरं महल रगो बियो रिपोर्ट बोखरok।